Hi guys, खुलुमबाय बयखौबो दिनै आंनि फिसालानि जोनोम सान ओमफ्राय आङो फिसा ओरैनो केक लाबोदों बार्थडे फिसा बानायदों ओरैनो बारा मानसि लिङाखै न'नि ओरैनो गोजा केक हानो नागिरबाय ओमफ्राय नै आङो फारसेखै साहाबो बनायगासिनो नै साहा दिखांखाबाय आरो मोनफैथ'वाखैनो साहा दिखांग्रोबाय जगार खालामग्रोना लाबाय ओमफ्राय नै मिथायाबो निमखि जिलापि बिनो आरो ओमफ्राय मन्दिरावबो साथि बाथि लगायखांबाय स्रां स्रिं माने बोथोराबो गाज्रि बोरैबा दहायबो अखा हागासिनो दंमोन बार बारगासिनो दं आरो बोथोराबो गाज्रि ओमफ्राय थाबनो आं साथि बाथि लगायना दोनखाबाय ओमफ्य दा केकखौ ओमफ्राय नै मन्दिरावबो लगायखांबाय आङो मन्दिरावबो लगायखांबाय ओमफ्राय नै साजायना दोनबाय बिबार ओरैनो बारनैसो होबाय आरो होमबा सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ मोजां मोनोबा जोबसिन नायलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नामा लोगोफोर दिनै आंनि फिसालानि जोनोम सान नोंसोरो बोर सारस्रि हरदो लोगोफोर दिनै आंनि फिसालानि जोनोम सान बोर सारस्रि हरदो गासैबो ओमफ्राय नै बाथौ हाब्लुगासो उन्दुना दं ओंखाम जायाखै इयो मेमब्राङा बारबो बारगासिनो दं बाहेरायाव खामनो ओमफ्राय साथिबोथ' बाथौबो लगायखांबाय नालाय ओमफ्राय माबादों आङो थिं ओरैनो होथेना दोन्दोङो स्रां स्रिं अखायाबा मोनाबिलि जाबा आरो माबायो नै लगायखांबाय गासैखौ इयाव दा बोखांगोन दोनथ'दों आरो बारा बारसो अखासो फैगौ खोमा बोथोरा बोरैबा जाबाय दं आरो खोमसि जादों खुलुमखांबाय ओमफ्राय बाराबो गोसा बारदों नालाय थिगखौ सिगांखै लाबोनो होदों आङो दे जाबाय दे ओरै जादों ना औ मोजांनिया नै लोगोफोर जोंहा केमेराखौनो थुनो रोङाखै केकखौ हाखांबाय आरो केक हाग्रायानो थांलायबाय माबाखौनो सुइचखौनो अन खालामाखैमोन केक हानायानो जादिया जा न'नि गोजा हाबाय बारा मानसि लिङाखै आरो फिसा ओरैनो आंबो खोथानो बावगारदों माने जादिया आरो लोगोफोर गासैखौबो बोखांबाय ओमफ्राय साहाखौ गुदुं खालामफिननोसै साहा दिखांफिनबाय माने दिखांनायानो जाफ्लांदिया आरो लोगोफोर भिडिअ लानाया माबानि बार्थडेनि नै जोंहा बार्थडे बया बिनो आरो केकखौ भिडिअखौथ' बानायलांनो रोङाखै केकखौनो केमेरानोसो दंमोन